बे दलाङानो जादों जाहैबाय सामफुर दलां जिथुनाखि नोंथांमोना लाइमुथियाव फैयोब्ला नैबे दलां फिसाजों मानखोनो मोनगोन आरोना। दलाङा बुहुद फिसा दै खोमो मथे गारि गंसेल' हाबजायो नै अट' गंसेल' ओरैबायदि फिसाखा आरो नै अयथासार गोलाव दैया नायदो नैबेनो दैयाबो बुहुद गिदिरखा आरो एकदम फिसाल'खा दलाङा फिसाल' बानायना होनाय जाखादों। बाबु जेनेबा आयना दखानाव थांनाय लामाया बोरै जाय? आं खिन्थानो ओरै सिदा थांग्रोदो ओरै थांदो ओमफ्राय बिनि उनाव ओरै थांबावदो ओरै थांदो बैजों थांदो ओरै थांदो ओरै थांदो ओमफ्राय दावखोलांदो दालां मोनबाय जों दावखोलांदो सिदा होनबानो मोनबाय। ए एसे गोजान दंबावो ने? औ आच्छा ओमफ्राय नों स्कुल हाबनो हाबाखै बाबु? हाबदों। क्लास बेसेबांथो? आंना नै आंना एल दे मोजां फराय दे। हेल' लोगोफोर बरायबाय दिनैनि गोदान भिडिअआव। दायो आङो दंफैयो लाइमुथि हादानाव आरोना। दा लाइमुथि बाजारनि साहाथिंजाय दावखोबोनानै मोनसे आयना दखान होननाय दङ। दा बे आयना दखानाव दंफैयो आङो आरो बेजों लोगोसे बिनि साहाथिंजाय दावखोयोब्ला मोनसे खानजं दखान दंबावोनो नै अब्ला लोगोफोर नायलांदो। दा नै बेफोरबायदि दखान दं आरोना बियो। खानजं दखान होननानै मा दखान होनोमोनलाय बेखौ? खानजं दखान। खानजं दखान आच्छा बेनो जादों जाहैबाय। ससे थांबाथाय मा होनो खानजं दखान मोनगोन। ओमफ्राय बेलाय मा दखान? बेयो आयना दखान। आच्छा बेयो आयना दखान ओमफ्राय बिनि साहाथिंजाय थाङोब्ला खानजं दखान। दा नै बेफोरबायदि मोनो आरोना। लाइमुथिनि सिङाव थानाय बेबायदिनो गोबांथार बाजार दं आरो बेफोरबायदि फिसानो। दा एक्सुवेलि मानसिफ्रा अल लाइमुथि होनब्लाल' बुजियो। एक्सुवेलि लाइमुथिनि सिङाव बेबायदिनो गोबांथार बाजार दं आरो हादान एरियायाव नै। ओमफ्राय नै बेफोरबायदि बैयाव बेदरबो सिथारना फानो नै अमा बेदर बयलार दाउ फारसेनिफ्राय मोनजोबो आरो। दा नै बेफोरबायदि दा सफैबाय आङो जि जायगायाव फैदोंमोन बेयावहाय। बे न'आनो जादों जाहैबाय जोंनि बिहावफोरनि बिनानाव असेनि न'। बेबायदिनो हादानाव खारबोबाय आरो बेजों लोगोसे नै जोंना बिखुनजोफोरा बिजामादैनो जाहोनो बेबायदि दाउआखौनो माबा दोनफैखादों आरोना। ओमफ्राय बेजों लोगोसे बैयावहाय दंबावो दाउ लकेलै मायै ओरैबायदि इन्टारेस्टिं आरोना हादानावहाय। दा नै न'आ बेनो आरो नायदो नै हादाननि न' नालाय बेफोरबायदिनोसै। ओमफ्राय हाया नैबेनो हायाथ' बहुद मोजांखौनो मोनफैदों। एक्सुवेलि आबादफ्रा जि मावो बेनो जाजोबो आरो गासिबो नै बियो माइबो गायजायो ओमफ्राय गय फिरि गासिबो जाजोबो आरो। दा नै बेफोरबायदि आरो। ओमफ्राय नै बे जाहैबाय ओंखाम संग्रा न'। ओमफ्राय नै जोंना मेदामाबो बेयावहायसो आराम जिरायनानै दं आरोना। सफैनानै हादानफ्रालाय मा रोखोम? बिनिफ्रायसो खारबोआ। ओमफ्राय नैबे जोंनि बिखुनजो जाहैबाय एकदमबारे बिखुनजो गोरलै होननांगौ जाहैबाय। दङलै नै माइफ्राबो बहा बहुद दङ ने नै बिखुनजोआ आंना। ओमफ्राय मोजांखा दा ने जायगाया? जायगायालाय मोजां। औ फुरा मोजांखा।